खुलुमबाय नोंथांमोन फावनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नै पुरा माबायदि ड्रेस आप खालामदों नुवाखै दिनैहाय जोङो ओरैबायदि जोंहानाव क'क्रोच जादों क'क्रोचखौ साफा खालामनो नागिरदों मुलि सारबाय आरो ना ओमफ्राय एसे आं नोंथांमोननोबो दिन्थिनो होननानै सानबाय आरो ओरैबायदि क'क्रोच जादों जोंहानि आलमिराफोरावहाय बा गद्रेजफोरावहाय आं दिन्थिनो मा होनबावनो माब्ला न' गोदान लुनानै गोदान पुरा कास्टमाइज गद्रेज कास्टमाइज मा होनो वार्ड्रब जाबासो बिदि हाबनाय नङा खोमा ना हाबबाथाय सेसलै बेयावबो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा साननैसो सिगां आङो मोनसे डेयर होदोंमोन जे पिरियड्सनि टाइमावहाय नोंथांमोना विदाउट एनि पेन्स नोंथांमोना थानो हागोन ना हाया होननानै स' बेयावहाय गोबाङानो हाया होननानैल' कमेन्ट्स हरदों आरो गोबाङानो बुंदों जे सानसेखौनो मेनस्ट्रुएल प्रडाक्ट्सनि अनगायै थानोनो हाया होननानै अब्ला नोंथांमोना साननानै नाय माखासे हिन्जावफोरा बा माखासे हिन्जावसा गथ'फोरा विदाउट सेनिटारि पेड्स बा मेनस्ट्रुएल प्रडाक्ट्सफोर गैयालासिनो बिसोरो गावनि पिरियड्स डेजखौहाय बिदिनो बारग'यो माजों बारग'होयो होननानै बुङोबा बिसोरो जि इउज खालामो आरोना स' गोबां बेफोरबायदिनो गामि दङ जायगा दङ जेरावहाय दासिमबो जोंनि हिन्जाव माहारिफ्रा पिरियड्सनि टाइमावहाय मेनस्ट्रुएल प्रडाक्ट्सफोरखौहाय मोननो थाङा बा इउज खालामनो मोना जिखौसो इउज खालामो स' बे जिखौनो बिथांमोना सुनानै इउज खालामफिननायावहाय गोबां रोखोमनि बेरामावहाय गोग्लैनो गोनां जायो बेफोरबायदि जेंनानि थाखायनो माखासे गथ'फोरा बा माखासे हिन्जावफोरा गावनि खामानियावहाय आवगायलांनो हाया बा सोरबाफोर स्कुलावहाय थांनो हाया स' बेनि थाखायनो एभारटिना मोनसे ओरैबायदि मोजां इनिशिएटिभ लादों जे बिथांमोना जाय जायगाफोरावहाय मेनस्ट्रुएल प्रडाक्ट्सफोर मोनहैस'वा बा गैया बेफोरबायदि जायगायावहाय बिथांमोना एडप्शननि मोनसे खामानि लादों मेनस्ट्रुएल जिथु पेड्सनि स' बेयावहाय नोंथांमोना जास्ट बेखौल' खालामनांगौ बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय मोनसे लिंक होनाय दङ बेयावहाय थांनानै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनांगौ जे बबेबा मोनसे जायगाफोराव जुदि गैयाबा बिथांमोना माने बेखौहाय गोरलै खालामनानै होगोन फाथायनानै होगोन स' नोंथांमोना माखौथ' नेनानै दङ थाबैनो थांनानै नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आरो कमेन्ट सेक्सनावहाय पिन आप खालामनानै होनाय थाखागोन लिंकआ थाबनो थांनानै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालाम आरो लोगोसे हानायमानि हेल्प खालाम जाहाथे जोंनि हिन्जाव माहारिफोरा बेफोरबायदि दुखु खस्थ'निफ्राय बारग'नो हायो आरो गावनि जायगायावहाय आवगायलांनो हायो खैथा क'क्रोच माने ओरैबायदि क'क्रोच हाबदो नायलाय सेस खालि खालामजोब्बाय आरो ना स्प्रे होनो नागिरदों दा इयावहा नोंथांमोनाव नुगोन आरो ना जोंखौ ओमफ्राय जोंहा आनैया रेडि थाखादोआनो जोबखादो आरो ना बहा दोङो बिसोरो ओंखारबाय देन्जारसो मोनामजोबगोन ना बहासो माथो दानि बयनिया इमान मोजां जागा दङ इसनि थाखाय जोबो बेबो थाबनो ओंखारदो मा ओंखारदो नामा होनदो गैया इयाव नायबाय थानांगौ ayo kita nunggu kita rumah merah aja pun gila nanti mau kita nunggu yuk tak ada lah yuk saya kayaknya men juga kan lapar aja ini nah bapak jauh siaran kemana kena lem
Gila. Tahu berapa? Dengar ya. Jangan le. Pai mana ku pai. Ro. 어떻게 자기가 그러네. 배다 붙어놓은 거야. 시원해서 타시는구만. 응. 진짜나 무동 그만만 가시더라. 왜 요령 타라는 자기 먹고 먹은다. 만바이 보내야 그. 빨리 무슨 바이 나는 거. 그러니까 오 비우셔버리는 거. Không. Được rồi. Thế vậy. Này mình xe mình đời mình tha mà đây mà ra này mà vào mình khám phải ta sợ short rồi này yêu khá mà bây giờ mình đang yêu này kitchen nào gurli nè yêu nè chắc vậy này cái sunan sẽ đang xem phơi đang xem sunan này che ăn hạt thật lại thế này nè yêu và hấp bát sẽ thấy Yes. Man litra cockroach kan to manu hugu mana ujine without any reason guys नोंथांमोना मिथिबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय दे सोरखौबा जाहोनो थाखाय उजिदोंबाबोथ' बेलेग एम्फौखौबोथ' जानो हायोना आनै नोंथांमोना cockroachखौ मानो उजि होनाय आनै इखौ गारै गोरलैयानो लायनो हाथारला अननानै हलाय सिङाव थाबाव हलाय र' ओइले ayo silakan Ivan guys जोंनिया ड्रेसफोरखौ नायनाय मिना बाजार 10 माने बेयावहाय दोनफैनोसै आङो दहायनि क'क्राझ थानायखौ ओमफ्राय बेखौहाय बैयावहाय लांनोसै आरोना बिथिं दंबावो नामा आरो गैला दे एसे दंबावो आरोना मिना बाजार Yes. नङा इयावहाय दोनना होनसै र' so guys नै बेयावहाय एक्सचेन्ज खालामबाय आरोना बेयावहाय दोननोसै गस्लाफोरखौहाय जोङो बे गरफोरखौ होनोसै आरोना नै गस्लायावबो दोनजायो माबा माबियाव नै माहा दोनजायो बेखौ दोननोसै आरोना फिल फ्रेश बेखौ मोनसे सोना होनोसै बेयावहा मोनसे सोना होनोसै आरोना नै माबायदि सोयो आं मिथिया जिखुनु सिङाव मोनसे सोना होनोसै आं ओइथिं खनाथिं मोनसे सोना दोनबाय हाबनो हायिनि इथिंबो मोनसे सोना दोनसै ओइथिं मोनसे सोना दोनबाय जाबायना ने मोनसे सोजोबना ख'ख'र हाबनांला हाबना हामारला मोनामोब्रा इथाबाथाय
गिसिगोन खोमा इ थाबा हाबनो नामा मोनामदेरनो हायाब्रासो बेयाव सोना दोनसै होनबा साफा जाहांबायानो वाव So guys, नै खनखांजोब्बाय ड्रेसफोरा गाहायनिफ्राय गोजौसिम स्रां मोनबाय आरोना ओमफ्राय नैयावबो नै ओमफ्राय माखासे मोननै मोनथाम दंबावो बिनि मेट्सफोरखौ मोनाखै आरोना बिनि आलदा पिसफोरखौ मोनाखै टपनिखौ मोनदोंबा बटमखौ मोनाखै बटमा दङबा टपा गैया बिदि ओमफ्राय दा ओइ रुमनिखौ खनैग्रोनोसै आरो बै मोनसे रुमनिखौ खनैग्रोनोसै ओमफ्राय बैयावहाय मोनोबा लाफानोसै आरो लाबोफिननोसै बावगारदोंसो नैबेखौबो मोनसे मोनसे सोना गालांसै आं नैबे बुस्थुखौ guys बिराद खामानि मावनानै बेखौहाय सटे भेजिटेबल्स बानायनोसै आरोना ओमफ्राय बेखौ मेगिजों सोर ओंखाम जाफेरनाय दे फिस होनदो दे नेबाय थानो हाला होनदो प्लिज होनदो ना प्लिज सना आं नोंखौ बिराद गोसोखाङो सना ओंखाम नालाय दे जल्दि माबा गाबाबो जि लासैसो खालामना होयो आंखौ Wow, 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 wow. बेखौबो सोजोबखांबाय आरोना जा मोजाङै सोजोबबाय नै आरामै अर्गानाइज खालामजोबबाय आरोना कर्पुर मोनाव हाललै कर्पुर मा होनो बेयावहायबो दोनजोबबाय